गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि स्पेशल स्किमनि गेजेरजों सौफैनाय साइकेलखौ राननानै होयो एमएलए जयन्त बसुमतारिया। एमएलए जयन्त बसुमतारिया दिनै रुनिकाटा गोजौ फरायसालियाव थाखो 9 नि फरायसाफोरनो बेसेन नाङाजासे गं 20 साइकेल राननानै होयो। आसाम सरकारनि गिबि मन्थ्रिनि आसनिनि गेजेरजों सौफैनाय बेसेन नाङाजासे साइकेलखौ मोनसे हाबाफारिनि गेजेरजों फरायसालिनि गोरायुं सतीन्द्र सिंह, चिरां आरो 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि मावथिफोर आरो रुनिकाटा पुलिस थानानि असिमोननि नुजाथिनायाव राननानै होयो। बे हाबाफारिनि गेजेरजों एमएलए जयन्त बसुमतारिया फोरमायदि चिरां जिल्लायाव गासै 8,000 निबो बांसिन फरायसाफोरनो साइकेल रानगोन। बेनिनो दिनै रुनिकाटा गोजौसिन फरायसालियाव गासै 353 गथायना होनाय जागोन। बेबायदिनो 20 फरायसाफोरनो बिदिन्थि हिसाबै राननानै होनाय जायो। आसामनि जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि मोनसे स्किम बियो मोनसे आसनि बे स्पेशल स्किम मुख्यमंत्री बिखेख आसनि 2023 आरो 24 फाइनान्शियल इयारनि तो बेयाव क्लास 9 नि फरायसाफोरनो साफ्रोमनोबो हौवासा जा हिन्जावसा जा गंफा साइकेल राननाय जादों। आरो चिरां जिल्लायाव दाखालि सप्तासे सिगां गासै 8,000 निबो एसे बारा फरायसाफोरनो साइकेल होनायनि जे बाथ्रा आरो बेखौ जिल्लायाव अलरेडि खालामखांबाय। दिनैहाय रुनिकाटा हायार सेकेन्डारियाव गासै 353 फरायसाफोरनो 353 साइकेल गंफा क्लास 9 नि फरायसाफोरनो होनायनि थाखाय जे थांखि लादों। दिनैहाय डेम' हिसाबै 20 फरायसाफोरनो साइकेलखौ रानग्रोनाय जाबाय। आसाम सरकारना बेनो मिजिङा जे ओरैबायदि माखासे फरायसाफोर दङ, ओरैबायदि माखासे न'खरफोर दङ जेराव गावनि फिसा-फिसौ फोरोंनायनि थाखाय बिथांमोनहा फरायसालियाव फैनो राङारि मदद हरनो हाया, जायनि थाखाय गोबां फरायसाफ्रा गोजाननिफ्राय फैनांगौनि थाखाय बिथांमोनहा गारि भारा मोनियाव मालाबा फरायसालियाव फैनो हायै जायो। आरो बे गासै बाथ्राखौ नोजोर लाखिनानैनो दिनै आसाम सरकारनिफ्राय मुख्यमंत्री बिखेख आसनिनि गेजेरजों साफ्रोमबो क्लास 9 आव फरायनाय फरायसाफोरनो गंफा साइकेल राननाय जादों, जाहाथे बिथांमोना क्लासाव थांनाय टाइमाव गारि भारा गैजायाजासे जि मोनसे क्लासाव फैनो हायै अबस्था जायोमोन, बे जेंनानिफ्राय जाहाथे बिथांमोना उदां जायो। आरो जोंनो जेरै क्वालिटिजों लोगोसे क्वान्टिटिनिबो गोनां जादों फरायसाफोरनि पास जानाय बा स्टेन्डार्डनि खोथायाव। ओंखायनो मिजिं खालामदों नैबे आसनिनि गेजेरजों फरायसाफोरनि स्कुलाव फैनो हायै जेंनाया निस्सय जोबगोन आरो बिथांमोना मेन्टेलि निस्सय प्रिपेयार जागोन। जोङो मालाबा खोनायो साइकेल मोनिनि, स्कुलाव थांनो मोनिनि गोबां फरायसाफ्रा फ्रास्ट्रेसनाव गोग्लैनानै फरायनायखौनो बाद होनायबो नुबोदों। दा दिनै ड्रप आउट फरायसाफ्राथ' जाहाथे जाया आरो बिनि थाखाय उन्दै क्लासनिफ्राबो जाहाथे गोसो होनानै फरायो, बिनि थाखायनो बे खामानिखौ मावनाय जादों। आरो जों नुदों हायार सेकेन्डारि पास जानाय लोगो लोगो स्कुटि होनाय, मेट्रिक पास जानाय लोगो लोगो लेपटप होनायनि जे बाथ्रा, बे आसनिजों दिनै फरायसाफ्रा एनकारेज निस्सय मोनगोन आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि जे स्कुलाव एटेन्डेन्स, बिथांमोननि जे क्वालिटि, बे जिनिसा निस्सय गोजौआव फैगोन होनना आं मिजिं खालामो। মোৰ ইয়াত টোটেল এনৰলমেণ্ট হ'ল ক্লাছ 9ৰ 352 আৰু 352 চাইকেলটো আহি পাইছে। গতিকে আমি ডেমো হিচাপে আমাৰ আজি এমএলএ ছাৰক আমি নিমন্ত্ৰণ কৰি মাতিছিলোঁ ইয়াত, যাতে বস্তুটো আমি অপেনিং কৰোঁ, যিটো আমাৰ পৰম্পৰা হিচাপে অলপ ভাল লাগে দেখাত। তো সেইটো আমি আজি অপেনিং কৰিলোঁ আৰু এই অপেনিঙৰ পিছত কণ্টিনিউ হৈ থাকিব। আমাৰ শিক্ষকসকলক ক'ম যাতে প্ৰত্যেককে এতিয়া মানে আমাৰ এই কাৰ্যসূচীটো ডিষ্ট্ৰিবিউশ্যন যিটো চেৰেমনি, সেইটো ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰি থাকিব। আজি আৰু কালিৰ ভিতৰত সকলোৱে পাই যাব চাইকেলখন। ষ্টুডেণ্ট মানে আমাৰ বহুত দূৰৰ পৰা, নিয়াৰ এবাউট আপোনাৰ 12-15 কিলোমিটাৰ দূৰৰ পৰা আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক আমাৰ ইয়াত আহে আৰু খুবেই মানে গৰীব ঘৰৰ ল'ৰা ছোৱালী আহে। তেওঁলোকৰ এনেকৈ হয় যে মানে
নিজৰ অলপ 10 টকা খৰচ কৰাৰ কাৰণে প্ৰব্লেম হৈ যায় গতিকে সেইটো খুবেই ভাল এটা আমাৰ চৰকাৰৰ যিখন হেমন্ত বিশ্ব শৰ্মা আমাৰ ছাৰৰ যিখন চৰকাৰ সেইটো খুব ভাল মানে পদক্ষেপ লৈছে যাতে 9ৰ মানে উভয় ল'ৰা ছোৱালী উভয় মানে চাইকেলখন আজি পাবলৈ সক্ষম হৈছে নহ'লে ইয়াৰ পূৰ্বে আমি যিখন চাইকেল বিতৰণ কৰিছোঁ তাতে কিছুমান ছোৱালীক পাইছোঁ তো ল'ৰাক পোৱা নাই ল'ৰাক পাইছোঁ তো ছোৱালীক পোৱা নাই কিন্তু এইবেলি আমি চাইছোঁ ল'ৰা ছোৱালী উভয়ে মানে সকলোৱে চাইকেলটো পাবলৈ সক্ষম হৈছে আৰু এইটো আমাৰ চৰকাৰে এই বস্তুটো প্ৰদান কৰিছে আমাৰ স্কুল আৰু ছাৰে কোৱা মতে স্কুলৰ পৰাই মানে তেওঁলোকে চাইকেল পাব সেই উপলক্ষে আমি আমাৰ স্কুলৰ পৰা চাইকেল বিতৰণ কৰা প্ৰক্ৰিয়াটো আৰম্ভ কৰিছোঁ बिलाइनायाव गोसोखौ जोबोद मोजां मोनदों मानो होनोब्ला आसाम सरकारा जिबादि स्टेप लादों बियो खोब मोजां जादों जे देशनि नागरिकफोरखौ जे साफा साफा मानसि बानायनो नागिरदों मानो होनोब्ला बे ओनसोलाव बांसिन गोरिब ओनसोल दहाय गोरिब ओनसोल हिसाबै फरायसाफ्रा थांलाय फैलायाव जोबोद खस्थ' मोनो जाय खस्थ'नि थाखाय स्कुलाव फैनाय एटेन्डेन्स जाफैनाया खम जायो बेनि गेजेराव फैनो हायैनि थाखाय स्कुलफोरखौ बाद होनांगौ जायो दा नुनो मोनदों सरकारा दिनै फरायसाफोरनि थाखाय जानाय होदों ड्रेस होदों थांलाय फैलायनि दा साइकेल होबाय गोबां रोखोम आसनिजों सुबिदाखौ होगासिनो दं दा दिनैबो बे क्लास 9नो जे साफ्रोम फरायसानो साइकेलखौ जे होदों बे साइकेलखौ होनाया जोंनि बे देशनि इयुन जोलैनि नागरिकफ्रा जे मोजां जाबोनांगौ बे सुबिदाखौ मोनबाय दा ओंखायनो आं खावलायो आसाम सरकारा बे खामानिखौ लानाया जोबोद मोजां जादों आरो सात्रफोरखौ आङो खावलायनो सानो जेनेबा जाहाथे बेफोरखौ गुबुन बेबहारफ्राव जाहाथे दा बाहायथों बेखौ जाहाथे दा खालामथों आं बेखौनो खालामो आरोखि